सोरबाबा बिदिनो लिंहरो ओमफ्राय फैसाखौ होजोबा सोरबाबा सरकाराथ' गोबां मोनसे सुबिदा होदोंमोन नोंथांमोना साख्रि बाख्रि लानो नङा होमबा नोंथांमोना मानो आन्दायनानै थालांखो मानो थम थम ड्राइभार जानांगौ हौवाफ्राबा जाबा आंजों बिराद सालायनो हायो खुलुमबाय बे समाव नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान बिब'र खोब मोनसे बरायबाय आसा खालामो मोजाङै दं बयबो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्टआव जोबोद मोजाङै दं आरोना आं दिनै मोनसे जायगायाव दंफैलाय नै जोंनि गब्लाघाटन मधुपुर हाजोआव बेवहाय गोबां आंनिथिंजाय थम थम लाइन नोंथांमोना नुदों जानो हागौ आरोना बे मानि थाखाय फैदों ओमफ्राय मानि थाखाय एफाग्रा मानसि जमा जादों नोंथांमोन बेखौ देखायगोन आरोना ओमफ्राय ओरैनोथ' आं खोन्थाखानोसै आरोना दानो बेयाव माखासे जोंनि नोलोबारि बा गगामुग एरियानि मोनसे थम थमफोरनि पार्टि जादों आरोना थ' बेजों लोगोसे बेयाव माखासे स्पेसियेलि मोनसे रहस्य गोनां मानसिफोर दं आरोना बेजों लोगोसे बिसोरखौनो एसे देखायनो होननानै नोंथांमोननो बेयाव फैनाय जादों आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय सोर सोर रहस्य गोनां मानसि दङ थम थमखौ नायदों गगामुग हालामाव माने ओरैबायदि थम थम जाबाय आरोना नायबानो जाबाय ओरैबायदि लाइन थम थम नायलाय माने सानबाबो सानख'नो हाला आरोना थ' गंबेसे थम थम जाखो साबैसे माबा मेम्बार दं बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय आं एसे बिसोरनाव माखासे थम थम बिगोमा बिसोरनाबो माखासे सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दंना बेखौनो माने बिबान गोनां मानसिफोर दं बेयाव एसे सोंना नायसै आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय पार्टियावनो बेबायदि खाना जानो थाखाय बेबायदि लाबोनानै बक्सआ एकदम रेडिखा आरोना दा बारा सोलिथ'वाखै मोनथ'वाखै जाग्लांनायफ्रा बारा सोलिथ'वाखै आरोना ओरै सोलिगासिनो दं जानाय लोंनाय बानायगासिनो दङ अरे हाब्रां टपनाव लले नेखि हो नै थम थम बिगोमाफ्रा एकदम जिरायनो जायगा गैया थम थमावनो गासिबो जिरायजोबदों नोंसोरलाय गाखोग्रासो थम थम बिगोमासो गाखोग्रासो नायनानै लाजोबदो जोंनि गगामुग एरियानि थम थम मालिकफोरखौ नायनानै लाजोबनाय गगामुगाव सोरबा आन्दायनानै दंबा बिसोरखौ दम हो नोलोबारि आंखौ लां होननानै आं हलेसो नांदोबाय दै नांदोबाय दानो आंसो मोसाग्रा आरो रंजाग्रा एमएलएफ्रालाय बोरै एमएलएफ्रा साइडआव दाननानै थाबाय आंहासो एकदम मोसानांगौलाय दाना नायनानै ला जोंनि थम थम इउनिफर्मा नोंनाल' नामा माखासेना बोरो दङ मानसिफोरना गासिनावबो दंजोबो एलाय सोर एसिसटेन्ट नामा मा दोलालायखोलै नायनानै लाजोबनाय जोंनि गगामुग एरियानि नङा होमबा एकदम सोलिगासिनो ओरैनो गंबेसे दंलै जोंनि ओरैनो 60 एबभ गासिबो फुजिदों एकदम सोलिगासिनो नै एकदम जबरदस्त सोलिगासिनो जबरदस्त एकदम नोलोबारि थम थम स्टाफनि थम थम हन्था गासिबो ना बर'फोरनाल' गासिबो गंबेसेसो दं ओरैनोथ' 60 एबभ जानानै दं दा सोरबा सोरबा फैजोबाखै नोलोबारियावनो आरोना नोलोबारि माने थम थम कमिटिनि आन्दाराव आरो 60सो सोलिगासिनो दं ओमफ्राय आइजोफोरखौलाय माथो लाबा आइजोफ्रा खावसे फैदों सोलाबनायफ्रा फैबाय सोरबा सोलाबिफ्रा गाव बेस्थ' खामानि थानायाव नुजाफैनो हायाखै औ ओमफ्राय माने 80%सोआनो फैदों आरोना फैदों दा दसेनो नुजाफैबावनो हागौ आदसा दा जानोबो जाथ'वाखै नालाय मा जगार बानायदों ओरैनो जानाय लोंनाय ओरैनो जानाय लोंनाय जगाराथ' अमा बेदर दङ बेनिफ्राय अमा बेदर जायैफोरनो दाउ बेदर दङ बेनिफ्राय ओरैनो एसे लोंनायबो लाफानाय जादों आदसा लोंनाया थाखायो खानायावथ' औ बेखिनि बुस्थुआनो दं बेखिनियानो नुलांबाय थानोसै नङा होमबा दा देखायलांबाय थानोसै Bye. Đây biết làm đâu खाना जानो फैबाय फैबाय फिसा फिसौ ज'नो
थम मोजां नोंसिनाव गैया खोमा गैया थम मालिक गैयालै नोंसोर सलायोना मिस्टारफ्रा सलायोब्रा थमखौलाय मालाबा जोंबो सलायो हो मालाबा जोंबो सलायो बिदि जानांगौलै बर' हिनजावफ्राबो खम नंला आखु दाना थम सलायनायाव नङा होमबा जोंना नै नोलोबारियाव फैबाथाय बिनि थमखौ बयबो गाखोनो मोनगोन आरो बयबो फैबाथाय ओरैबायदि गोसा सलायोना हौवाफ्रा बाहा जाबा आंजों बिराद सालायनो हायो बाहागुलायो बि मा स्पेसियेल जालायखो दाउ लकेल ओमफ्राय खानाया मा जागोन ओरैनो जेनेबा नङालै जेनेबा बेदरा मा बेदर होनदां अमा जायोबो दं आरोना दाउ अमा जायोनि 700 केजि ना 60 केजि थ' लोगोफोर मेन खोथाया बेनो आरोना गासै माबाखौ जेनेबा गासै बर' समाजनि गासै हाल सालखौ नायनायजों लोगोसे एन्टारटेनमेन्टबो एसे लानांगौ थ' एन्टारटेनमेन्टखौ लानांगौ हिसाबै आं नोंथांमोननो नैबे एसे रंजानाय हाबाफारिखौ नोंथांमोननो देखायनाय जादों आरोना थ' जोंनि नोलोबारियाव माने ओरैनोथ' आं माने फ्राय मानसिखौनो नुयो आरोना दिनैनि दिनाव माने आलासि जालायनायनि सम गैला नङा होमबा थ' आलासि जालायनायनि सम गैला नालाय थ' नैबेफोरावनो नायनानै ला आरोना सोर सोरनि जाथि बंस' बेवहाय गोबां थम बिगोमा दं नालाय थम मालिकजों लोगोसे जाथि बंस' फेमिलिबो गासैबो दंफैजोबो नालाय थ' जाय माने सोर सोरनि फेमिलि दं बिसोर नायनानै लादों बेफोरावनो माने आलासि जानायनि बहुद टाइम सर्ट जाबाय मानसिफोरनि थाखाय थ' बेफोरावनो एसे नायनानै ला आरोना बोरै बोरै दं दाबो मोजाङै दं ना माबायदि दं बेयावनो नुजोबो नोंथांमोना जा बेजों लोगोसे नै आदाखौबो लोगो मोनबाय आं दहाय नोंथांमोननि सिगाङाव एसे रहस्य गोनां मानसि होनदोंमोन ना थ' बिसोरनो आरोना आरो सासे दंबावो फैयाखै थ' जोंनि नोलोबारि एरियायाव गोदो मोनसे समाव बिराद बेल्टि नङा होमबा बेल्टिनि मैखोम माने बिथांमोना माने दावहारुमोन थ' दिनै एथ' माने बेल्टिनि दावहारु जाबोनानै दिनैनि दिनाव माबायदि थम सलायलायनो गोनां जायो ओमफ्राय बे समावथ' बुहुद माने गोबां सुबिदाबो होदोंमोन ना सरकारा नोंथांमोना मानो बेबायदि आन्दायना थालांखो दिनै मानो थम सलायना जानो गोनां जाखो एसे फोरमायना होदो दे ओमफ्राय नोलोबारियाव माने नोंथांमोना बिसिनि दैदेननायावनो सोलियो नालाय थ' नै दिनै बे फर्जायाव माबोरै बिदि फैनो गोनां जाखो एसे फोरमायना होबानो जाबाय दे फार्स्ट टाइमनिफ्राय बेनोथ' एक्सपिरियेन्स नंगौमोन सिगां मैखोम खस्थ' खालामबोनाय मानसिफोर खिन्थु गेजेराव साख्रिबो होदोंमोन खिन्थु साख्रियावबो माखासे जादों माखासे किसुमान खेथ्रआव सोरबा थाङासै सोरबा थांदोंमोनबाबो जायासै आरोखि थ' आरामना जेनेबा थांदोंमोन मा ना थाङाखैमोन सोरबा थांदों सोरबा थाङाखै बिदिनो नोंथांमोनखौ होनदों जेनेबा थाङाखै थांनाया थांखायाखै आरोना थांखाया थ' जायगायावनो माबा मोनसे बिजनेस मावनो होनना थालांखादों आरोना बिदि सुबिदा मोनगोन ना मोनाखै जेनेबा एसे फैसा थाखानिबो सहाय होगोन होननायखाय माने आसाबो खालामनानै थादोंमोन खिन्थु दिनैसिम जेबो मोननाय जायाखै आरोना थ' मानसिफ्राथ' दा दिनैनि दिनाव गोबाङा साख्रि मावलांबाय गोबाङा माने साधना लानानै माबा मोनसे सुबिदा लानानै बिजनेस मावलांबाय नङा होमबा थ' नोंथांमोना बेयाव माने बेबायदि थमखौनो सालायनानै माखासे गोबां दैदेननानै दं आरोना दिनैनि दिनाव थ' बिथांमोननि दैदेननायावनो दिनै थम पार्टिया सोलिनानै दं नङा होमबा ठीक আছে दा सासेनाव सोंबावगोन आङो ओमफ्राय नै जा एकदम थमनि मेन लिडार थमखौ सिन्था खालामनो बिथांमोना आफादखौ बोरै दैदेनलांगोन बेखौ सिन्था खालामनानै खानाय सानाय गुलांजोब्बाय गोदो माने बुंनो थाङोब्ला जोङो नैबे नोलोबारि ओनसोलाव गगामुग आरोखि ना धेमाजि डिस्ट्रिक्ट नोलोबारि ओनसोलाव जोङो जेनेबा जोंना गेदेरा सिगां लाग्रोदोंमोन ओमफ्राय दा बेनि उनावनो जेनेबा आं सेकेन्डआव आं लादों आरो बै माखासे मिसिं मानसिफ्रा बे उनाव लादों बिसोरो बिदि बारलांबाय थाबाय आरोखि फार्स्ट टाइमाव गंबेसेमोन जेनेबा ओरैनो फार्स्ट टाइमाव एक्सुवेलि गंब्रै गंबाल'सो दंमोन गिबि लानाया नै आदामोनाव लादों ना गिबि लानाया नैबे गेदेरानो फार्स्ट माने अपेनिं जोंनि नोलोबारियाव अपेनार होनबा बिसोरनो आरोना जारिमिन हिसाबै थागोन बिथांमोना माने फार्स्ट टाइम जोङो लायै जोंना बिराद बारायलांबाय दा ओमफ्राय दा जोंनाव मोनसे कमिटिबो दानाय जादों खौसेथि हिसाबै आरोखि ना बेयाव एबाव माने 75 एबाव जागोन दे गासै ओमफ्राय दा बेहाय जों मोनसे कमिटि दानायाव जोंना मोनसे खौसेथि दङ बेयाव जों मात्र जों राभाल' नङा बर'ल' नङा बा मोनसे मोनसेल' जाथि नङा बयबो एखेलगे दङ जों गासैबो खौसेथि दङ बेहाय खौसेथिनि सोलियो दिनै बेयाव जों मोनसे एक्सुवेलि बिराद इन्टारेस्टिंलि माने जों मोनसे बेयाव सेलेब्रेट खालामनो होननानै जों बेयाव दरसे बेदरबाबो जों जानो होननानै जों बे खानाखौ नोंथांमोना खांनानै जादों ना नोंसोर फुजिनो दंखायो बे जोंना कमिटिनि मोनसे जयेन्ट फिसजों बा जों गोदोनिफ्राय डिप'जिट गालांनाय फैसाजों जोङो गेजेरनि फैसाजोंसो जों जादों आरोखि डिप'जिट बेसेसो लायो ओरैनो जयेन्ट फिसा जोंना 2500 गंसेयाव ना गोदाननियाव गंसेयाव 2500 थाखा बेबायदि आरोखि जेनेबा दा नोंथाङा जुदि हाबोब्ला बेबायदि जों 25 थाखा लानाय जागोन
बेबायदिनो खामै खामै जोंना फैसा एसे माखासे जों माबाफोरखौ एक्सुवेलि नैबे इउनिफर्मखौ सुनाय जादों नैबे मोनसे नलबारि बे मोनसे आरो नैखौ नाय बियो नै आं सिगांनि बेबायदि जोङो इउनिटिखौ लाखिनो थाखाय एकता जों खालामनो थाखाय जों खौसेथि लाखिनो थाखाय जों बिदि मोनसे आरो स्ट्रंलि माने बिराद मोजां नुयोना नंगौ नङा थिग बेबायदि जोङो माबा खालामदों आरोखि ओमफ्राय दा जोङो बेयाव नोलोबारि नैबे पन्सायत जायो अब्लाबो जोङो रावजोंबो जोंना एनायानो गैया जों बर' राभा सोरबा हारसा जिखुनु बिदि गैया जेरै बे पन्सायतनि गेजेराव जों बयखौबो जों मोजां मोनो आरो बिथाङा जादों नैबे जोंनि इलेक्सन कमिटिनि माबा सेक्रेटारि जायो ओमफ्राय जोंना प्रेसिडेन्ट रायनि माबा एसे बिजयाव दङ आं बोसोनगिरि बेखौ देखायनायनि मेन कारनानो जाहैबाय गासिबो माने बे जारिमिन जाना थागोन नङा होमबा मोनसे हिस्ट्रि बायदि जाना थागोन नङा होमबा नोंथांमोननि बेनो ओरैनोथ' दा दिनै जानाय लोंनायसो सम नालाय ओरै होनो सानदों आरो जोङो थांनाय 2 बोसोरसोनि सिगां जोङो नोलोबारि पन्सायतआव इ रिक्साखौ लाजेनबा जों गंथाम गंब्रैल'मोन जोङो गंथाम गंब्रै गेजेराव जोङो 7थासो जानायनि उनाव जों इ रिक्सा मोनसे कमिटि बानायनांगौ होननानै बानायदों बेनि इ रिक्सा कमिटिनि फाउन्डारानो जाबाय जोङो 7 जनामोन आरो तारासन ओमफ्राय आं मंगन बेनिफ्राय धनिराम बेनिफ्राय जोंहा सासे खारदंनाय गथ' मिरि गथ' सासे दङ ओमफ्राय जन दले होननाय ओमफ्राय मिरि सासे गथ' दंमोन जों 7 जनजों कमिटि मोनसे दादों बे कमिटि दाजेननायाव ओरैबायदि दुरभाग्य जोंनाव थाइसे फैसा गैयामोन आरो जों माने 250 खांलायलायनानैसो मा होनो बेखौ खाना मोनसे जादों ओमफ्राय जा अरुणाचल खाथि नालाय अरुणाचल फुल मोनसे लादों ओमफ्राय बयलार 1.5 केजि लादों बेखौ जादों लोङो जों ओमफ्राय जोङो इ रिक्सा कमिटिया जोंहा एसे दुरबलमोन नोलोबारियाव माने बे सुमहन्थाफ्रा मेम्बारशिप खम मोना जोंखौ माने एसे बोरैबा मोनोमोन नालाय ओमफ्राय जोंबो सानबाय इ रिक्साखौ जोंखौ बारायनांगौ होननानै जोङो सानसेयाव माने 3000-3500 इनकाम जायो होननानै जों बुहुत मानसिखौ थगायनो हमबाय जों बेनिफ्राय बयबो लब जाबाय दा लानायावनो दिनैसिमहालागै नै 2005 सिमहालागै जोङो 60सो एबभ फैबाय आरो दा बेनि होनोब्ला जोङो मोनसे इ रिक्सा कमिटि दानानै जोङो नोलोबारि पन्सायतआव मोनसे गोजोननाय मोन्दों बयबो जोंनि बेकार माखासे गथ'फोरा बा एसे बोराय बैसोनि माखासे मानसिफ्राबो बेयाव मोनसे बेनिफिट फैदों दासिमबो जोङो देहे मोजां नांगोब्ला मबाइला मोजां थानांगोन आरो रिक्साखौनिया मबाइला मोजां थाङोबा चेनेला मोजां नांबा दासिमबो 700 थाखाखौ जोङो काफि मोनो आरो जोङो बयखौबो खावलायदों जोंनि बे धेमाजि डिस्ट्रिक्ट बा आसामावनो जोंबो इ रिक्सा सालायनानै जोंबो बेकार जाना थानो नाङा जोङो हदाय दिन 700खौ जों मोनो 700खौ प्लास खालामबा जों 2100 दरमा जायो जों 2100 मान्थलि बेखौ मोनसे गोजोननाय फैदों थ' बेबायदि आरोना नोंथांखौ जों बिराद साबायखर बावबाय जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय जोंनि फोसावनाय बेनो जेनेबा ना जोंहाबो जेनेबा जोंनि आसामनि गेजेराव जोंबो धेमाजि डिस्ट्रिक्टआव जोंहाबो मोनसे इलेक्सन कमिटि दङ बेयाव जोङो जोंबो माने सिनायथि होनो नागिरदों आरोखि ना जेनेबा बयबो मिथिदों दा जोंनाबो मोनसे कमिटिया जों बेयाव मोनसे हारिनि खोथा दङ बेयाव बयबो मानसि दङ बयबो हारिनि मानसि दङ जेनेबा बर' राभा जिखुनु मिसिंबो दङ जिखुनु हारसाफोरबो दङ जिखुनु दं दै बेबायदि जों मोनसे खौसेथि दङ जों बयबो मोजाङै सालायलांगोन होननानै जों बिराद इन्टारेस्टिं माने माबा खालामदों आरोखि थ' बेजोंनो दिनैनि दरनैसो खानाखौ बयबो रंजालायनानै रंजानायखौबो नायलाङो नङा होमबा आफादगिरिया बेनो आं बेनाव आफादगिरियाबो मा बुंबावनो गासैबो दहाय बुंखाजोब्बाय नङा होमबा आं बेनाव फंनैसो माने बेलेग खोथा सोंगोन बेनाव दहाय आं सासेनाव सोंखांबाय जोंहा मोनसे समनि खोब गारबोनाय बिएलटिमोन नालाय दिनैनि दिनाव मानो बेबायदि माने सरकाराथ' गोबां मोनसे सुबिदा होदोंमोन नोंथांमोननो साख्रि बाख्रि लानो नङा होमबा नोंथांमोना मानो आन्दायनानै थालांखो मानो थम थम ड्राइभार जानांगौ ड्राइभारथ' नङा जेनेबा बिगोमा जानांगौ नङा होमबा बेबायदिसिम फरायसिम माबोरै फैखो एसे खोन्थाना होदो जोंहा थुलुंगा राजा चेनेलनिफ्राय गोजोननाय थाबाय आंनाव बे सोंनायनि थाखाय मानो होनबा जोंथ' संगठनाव थानानै जोङो गोबां खामानि मावबोदोंमोन बे मावबोनायाव जोंनो सरकाराथ' चान्स होदोंमोन माने सुबिदा होदोंमोन बे सुबिदायाव जोङो थांनाय जादिया उसुबिदानि थाखाय थांनायफ्रा मोजां जाहैदों साख्रि मोनदों ओमफ्राय जों न'खर सालायनायाव एसे उसुबिदा जानायखाय जों दा गथ' गथाय देरनायाव दा जोङो मोनसे इनकामखौ नुहुरनायलाय जोंना सिगाङाव लादोंमोन जयसा नार्जारि फार्स्ट जोंनि नोलोबारि पन्सायतआवनो जोंना जयसा नार्जारिया लाग्रोदोंमोन बियो गोबां इनकाम खालामदों बे समावथ' 15-20सो
जौआ मोनोमोन आरो सानसेयाव। मोनोमोन सानसेयाव बिनि उनाव बिनि इनकामखौ नुनानै जोंबोथ' मा खालामनो थानो होननानै माने इनकामखौ नुनानै जोंबो लानाय जाबाय आरो गंथाम गंब्रै लानाय जाबाय आं लाबाय मंगल लादों ओमफ्राय बिनि उनाव धनिराम राभा दा जोंना बयबो जाथियानो दङ मिसिं बर' राभा गासिबो दंजोबो दा जों बे टमटमखौ लानानैनो एसे एनै न'खरखौ सालायलांगासिनो दं इनकाम खालामनानै थ' खोथाया जाहैबाय आं नैबे मोनसे सोंबावसै नङा होमबा नोंथाङा आरो माने मोनसे समाव बेबायदि टमटमखौ लायालासिनो जेनेबा साख्रि लानायबाथ' बहुत बिनिफ्राय मोजांसिन जागौमोन नङा होमबा थ' नैबे टमटमखौ लानानै जायगायावनो बेबायदि बिजनेस मावनानै नोंथाङा साख्रि लानायखाय साबसिन मोनदों ना बेबायदियाव माने एसे दुखु मोनदों एसे फोरमायना होदो साख्रि लानायखौ साबसिनानो मोनदों दा गथ' गथायजों ज' थानो मोनदों रायजोजों ज' थानानै जोङो मिलायनानै बयबो न'खर सालायनो हादों बयजों बिसि फिसा ज' थानानै आंथ' इयाव बयबो रायजोखौ मोननानै आं मोजांसिनसो मोनदों सानफ्रामबो जोङो ज' जोंनाव टमटम गाखोनाय माखोनाय सोरबा महिलाफोर बिदिनो हौवाबो इन्टारेस्टिंआव जोङो टमटम सालायनानै खामानि मावगासिनो दं न'खर बेंगासिनो दं आरो थ' जोबोद गोजोननाय थाबाय आदसा आं दा बिनि उनाव जोङो दा गासिबो मिलायनानै ज' जि बानायदों जानाय लोंनाय बेखौ जों ज' राननानै जानानै मोनसे इन्टारेस्टिं खालामबावगोन आरो मोसानाय मुसुरनाय थ' नायलांबाय थाबानो जाबाय गोजोननाय थाबाय आं बेनि गेजेराव फंसे खोथा बुंनि जेरै दङना जों दिनै मोनसे कमिटि दादों नालाय बेयाव जेसेबां जों गनायनानै जों बिसि फिसाजोनि दा इयाव इन्टारेस्टिंनि मोनसे पिकनिक जों पार्टि बानायदों बेयाव बयबो बिदिनो जों दंब्लाबो आं दिनै आंनाव दंब्लाबो गैयाबाबो बयबो माने माखासे इयुनाव थानायफोरा इन्टारेस्टिंलि बिदिनो बयबो अनलायथों मोजां सोलिलांथों आइ हप माने लाइनाव जिरायनो थाखाय बेदराथ' गोबां दं नालाय बेयाव माखासे बेदर हांनाय आइटेम नङा बियो बेनिखायनो हांनाय आइटेम जोङो दायो जानाय लोंनायखौ लाहार फाहार खालामलांनोसै बे बेदर हांनाय संनायालाय मा संनाया नैबे मेनाय ना मा बेदर इयो फंनैसो रायलायनो नंदों बेनिखायनो जाहैबाय अमा बयखौबो माने लाइनाव गाव गावनो गोसो जानानै मोजाङै जिरायनानै थानो थाखाय बे साराय एसे अमा पद्मनिधि आमान नलबारीगाव थ' लोगोफोर जानाय लोंनायखौथ' बेसे देखाय नङा होमबा थ' गासिबो खनसे फ्राय माने गासिबो राउन्ड देखायनो गिदिंनानै देखायजोबसै आरो ना सोर सोरनि माने जाथि बंस दङ नोंथांमोना नायनानै लाबा जाबाय दहायनो होनखादों माने आलासि जानानै बयहाबो सम गैलायलाया दानि जुगाव जोंबो बेलेगाव थांनो समाया बेलेगाबो जोंनियाव फैनो सम गैया आरो ना थ' बेबायदि बेलायाव माने बयबो नायनानै ला नैबे माबायदि दं जाथि बंसफ्रा आं खनसे गासिबो राउन्ड देखायजोबसै आरो ना মই ফাৰ্ষ্ট টাইমতে সিহঁতক দেখুৱালোঁ দেই কোনোবা মানে সিহঁতৰ চিনি পোৱা যদি আছে অলপ কমেণ্ট কৰি দিয়ক নহয় জানো যদি ছোৱালীবিলাক যদি ভাল পোৱা আছে অলপ নাই যে কমেন্ট কৰি দিয়ক आफादगिरि नैबेयाव जाग्लांनो फंनैसो बिथांमोना बिबुंथि लाखिबाय थागोन बे लाखिबाय थानायखौ बेवहाय गासैबो दिनैनि जमा जाफैनाय टमटम सालायगिरि बिथांमोन बोसोनगिरि नोंथां सेस्था खालामगोन आरो ना नायनानै लादो लोगोसे इरिक्सा कमिटिनि सोद्रोमा नोंथांमोन जौगारबाय लोगोसेयैनो आरो गारहरबाय गारबाय इरिक्सा कमिटिनिनो आइजो नोंथांमोन दासिम दुनो नोंथांमोनखौबो नायनानै लादो बयखौबो दिनै जोंहा जाथि बंस' दंबा एसे आं बिस्रानि होनना खोन्थाना लादो बयबो सम जाबाय जोङो बेयो जोंहानि जाथि बंस' जायो होनना लाबानो जाबाय बुंबाय थानाया खिन्थु जोङो खाबु मोनैयाव जाहोनो हानाय जायाखैमोन दिनै जि एसे बिथाङा मोसानो रेडि बियो बिदि माने जिरायनो सम गैया नङा होमबा जिराय आं जेब्ला मेथाइ दामगोन होनब्लानो माने बाज्ल'नायखौ दा नायबानो जाबाय आं दामबानो मोसासिगौमोन नै दा कमिटिनि माबा मोनसे रायलायदों बिनि थाखायनो आङो एसे मोसानो रिजार्भ जादोंबाबो दा मोसानो हायाखै आरो मेथाइ दामबा मोसागोन ना बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय वा सेंग्राफ्रा माथो बेदर जाया माथो बेदर गारबाय होनना खोनानो मोनलाय जायो जामारगोन ना जोंहा दा बोसोनगिरि बिथां दं बोसोनगिरि बिथाङा फंनैसो मालिक जानोलै माथो खौनो सोलाय बिसिनाव दं नों सोलायना सोर सोलाय बाबाया सोलाय आंलाय नोंखौसो सोलाय आदसा
मानगोनां जोंहा दिनैनि बे नोलोबारि गाव पन्सायतनि सिङावनो थानाय इ-रिक्सा कमिटिनि मानगोनां आफादगिरि नोंथां लोगोसेयैनो नेहाथारि नोंथां लोगोसेयैनो जोंहा भरालि नोंथां बयखौबो नायदोल' आरोना रायलायबाय थालाया मानसिफ्रा बुरजा नालाय इ-रिक्सा कमिटिनि मेम्बार नोंथांमोन लोगोसेयैनो जोंहा मेम्बार बिथांमोननिनो आइजो नोंथांमोन हतमानिथियो आमार नलबारि गाव पन्सायत भराली आरो लगते आमार नलबारि गाव पन्सायतर इ-रिक्सा कमिटिर मेम्बार বিলাকৰ महिला सदस्य সকল লগতে আমাৰ মৰমত আমাৰ ল'ৰা ছোৱালী ভাই ভণ্টি সকল তাতে নহ'লেও আমি 2 বছৰমান আগৰ পৰাই আমি ই-ৰিক্সা কমিটি বনাইছিলোঁ তাৰ সময় সাপেক্ষে আমি মানে খানাটো খাম কৰি থৈ আমাৰ কিছুমান বাজেটবিলাক মিলাৰ কাৰণে কিছুমান আগত পইচা পোৱাবিলাক ড্ৰেছ কিবা কিবি কিনি লোৱা হ'ল কিছুমান পিছত সোমোৱাবিলাক ড্ৰেছবিলাক নাপালে এইবিলাক কিছুমান পইচাবিলাক আমাৰ গুচি গ'ল তাৰপিছত যিবিলাকে পিছত এন্ট্ৰি হ'ল আমাৰ কমিটি মেম্বাৰ হিচাপে এন্ট্ৰি হ'ল বেলেঞ্চ হৈ আছিলে बहुत सिनियर आरोना बिसोरो सिनियर नङाब्लाबो मानसि हिसाबै बहुत सिनियर ड्रेसটো নালাগে বুকৰ কাৰণে আমি খানাটো খাই পেলাম বলে আজি এইটো সিদ্ধান্ত লৈ পিনি আমি এইটো মডলপুৰ য'ত এইটো পিকনিক এৰিয়া এইটো গোবলাঘাটন বুলি কয় এইটো গোবলাঘাটন সন্তুষ্ট হৈছোঁ তাৰপিছত এইটো হ'ল মানে আমাৰ আজি এনেকুৱা আছিলে আমি ৰাইজবিলাকৰ আগত আমাৰ মেম্বাৰবিলাকৰ আগত কৈ থোৱাটো বেছি ভাল এইটো এজেণ্ডাটো আছিলে আজি খানা খোৱাত ওপৰত কেইটামান গোটেই ৰাখিম বুলি এইটো হ'ল खोन्थाफिननो बुंदों दहाय माने आनिसुं बेसे माने माबायदि नांलाय खमलाय माबायदि फैसाफोरखौ माबायदि आजावनो गोनां जायो माबायदि होयो कास्टमारफ्रा सोरबा एसे खोन्थाफिनदो आरो 30 टाकानि जायगायाव मालाबा 20 टाकाल' होयो दा बेखौ मालाबा ओरैनो टकेल थाङो आरो जों दा बेखौ मानिनो गोनां जायो आरो मालाबा बिदिनो लिंहरो ओमफ्राय फैसाखौ होजोबा सोरबाबा होयो सोरबाबा होआ सोरबाथ' एकदम माने जों नुयो आरो ना मालाबा एकदम दखानल' होयो फुङाव लिंहरो जास्लाबबो मोना माबा लोंस्लाबबो मोना बिदिनो जायो आरो बहुद काहिनि जायो आरो बेबायदि दुखु दाहाजोंनो गोबां सलायबोनो गोनां जादों नङा होमबा सलायनायनि मेन नोंथांमोन दिनैनि खाना जानायनि बेलायाव जों ভোট বান্তি যিহেতু হয় অলপ আদৰণি দিব লগতে আজি যে এই ডি ৰিক্সাৰ আমাৰ এই যে এনজিঅ'য়ে নামত বিশেষকৈ মানে মিটিং চাথাং এনেকৈ স্কাৰ্ট ধৰি পোৱা নাই এক্সিকিউট মাল্টি কৰিব দেই লগতে প্লাছ সেইটো কথা কি ক'ব Mandek. Ang masarap ni Gasli. Ha? Kamu ngapain naman sila?
थ' लोगोफोर दिनैनि पार्टि जानायखौ आं बेखिनिखौ देखायबाय आरोना हाजासे रंजाबाय हाजासे मोसाबाय आंबो थाफाबाय आरोना बिसोरजोंनो एक्सुवेलि आंना बेयाव पार्टियाव गैफाया अब्लाबो आं माने बिसोरो माने बेबायदि देखायनो होननानै लेंहरनायखाय इनभाइट खालामनायखाय आंबो फैनाय जादों आरोना थ' दिनैनि बेखिनियावनो नोंथांमोननो देखायनानै आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानदों आरोना गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं